अनलाजों दाउजों संनो रोंगोना सालबारिनि सिख्लाफोरनो नों खुनजोआ हले बिखुनजोफोर दंना गैयाले हा नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाया माबोरै दं सालबारि हा मोजाङैनो दं दा बयबो हा बोसोर गोदाननि रंजा रंजा लरहायजोब्बायसो नामा मानसिफ्रालाय हा लरहायाखै ओरैथिं थिगैनो दं मानसिफ्रा खिन्थु नाथाय ओरैथिं गैया माथो सालबारियाव दिनै नैथि खेबनि थाखाय फैदों प्रग्राम खालामनो सिगां गिबि खेब फैनायावबो नोंथांमोनजों मोजाङै मोजां रंजालांनो मोनदोंमोन आरो नैथि खेब चान्स मोनफिनबावबाय बिनि थाखाय कमिटि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गिबियावनो बोसोर गोदाननि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै नोंथांमोन आइ आफा बिदा फंबायमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय दे रंजाफागोन होननानै फैदोंना फैयाखै रायजोफोर हा आंखौल' दलर सिरि सिरि गथ'थ' खनबाय थाबाय जानाय नङा आखाइ खमनानै हा बयबो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोना आगैनो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाय गासिबो आबर सना लेखा फरा रोंनायजों जाया दानो लुनोबो मावनो दांनोबो सोलोङा मालायनि हिन्जावा मोदोमफ्रु मोदोमलायनाय ओंख्रि संना फिसायनो जाहोयोब्ला नों संनाय दैल' दैल' ओंख्रिखौ बोरै जाबाय थानो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोना आगैनो गासैबो ओया हिन्जावनि फिसाया हौवाफोरनिखा रादाय खानानि बिलाइ जानांगौखा नंगौना नङा रायजोफोर हिन्जावनि फिसाया हौवाफोरनिखा रादाय खानानि बिलाइ जानांगौखा हौवानि न'खरखौ सिबिनांगौखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेरखा बेनोथ' सना मैना हिन्जावनि मेरखा गोख्रों जायाब्ला गुबुना दसेनो खाबु मोनो बान्दो गैयि दैलाय रुगुं खुरो गोख्रों जायाब्ला गुबुना दसेनो खाबु मोनो साननानै नायदोना नों गावखौनो आसार बिसा सम बारोबोला थालांगोन जोंनि संसार सम बारोबोला थालांगोन जोंनि संसार सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोना आगैनो
नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो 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 थैंक यू रायजोफोर बे मेथाइखौ गिबि खेबनि थाखाय आदामोनजों दामदों एसे जुदि हेरफेर जाबायबा गोरोन्थि जाबायबा निमाहा होदो दे रायजोफोर दे लोगो मोनफेरलायबाय थानाय जाया नालाय जागोन दा हा आं सिगाङाव लोगो मोनलांखानाय बे सालबारिनि मानसिफोरा एसेबां गाज्रि नङा दे नङा नङा रायजोफोर गासिबो खेबसे ज' होनांगौ खेबसे आखाइ खमनांगौ गाबानायनो कम अन जय बोसोर गोदाननि जय हेपि निउ इयारनि बरिया थिगैनो दं दे